खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरावबाय सय माजियाव जुफावबायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद मोनजाबाय हानो माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आवाजखौ खोनाबा खोनाबाय खोनायाबा गैया ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लादों आङो एसे शेयार खालामथावथाव मोननानैहाय ओमफ्राय आरो मा होननानै बुंनो बेनि मोनसे सिगां ब्लगसाथ' आंना खोनाखायाखैमोन नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों आं मोनथिखाबाय ओमफ्राय माबायदि खोनायाखैमोन होननानै चेक खालामनोबो आंनाव आरो एक्सट्रा मबाइल गैखाया आरो फंबायाबो गैया चेकखौनो खालामनो मोनाखै आं जेरावबो थाङाखैबो नालाय ओमफ्राय आरो बिनि उनाव मोनसे ब्लग सोदोंमोन बेबो खोनागोन ना खोनाया आं मिन्थिया दाबो आपल'ड जागासिनो फुरा आपल'ड जायाखै थेवबाबो नैबेखौबो आं स्टार्ट खालामनानै लाबाय आरोना जाखिनि शेयार खालामनो हायो शेयार खालामनो हाया साननानैहाय गोबां हाबाफारि लानानै ओंखारनो नागिरदों आइबो दङ दाउसा सोगासिनो दं आइया मनायावहाय फायजा गारि फैगौ गारि फैगौ गारि फैगौ गारि फैयो दे ओमफ्राय फारि फारि मा शेयार खालामनो हायो मा शेयार खालामनाया आङो शेयार खालामनो नाजालांनोसै ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो आवाज गोमाजानानैनो गोसोआनो एसे साइराब दासिमबो दङ आंना माने गोसोआनो जाया आरोना दा आरो साउन्ड जाबावाबा मा खालामनो बिदि साननानै आरोना ओमफ्राय नैबेयावबो जुदि खोनाबावाबा आङो जेनेबा बे गेदेर इउटुबार्सफोर हिन्दी भाषाफ्राव गोबां फोरोंनाय दङना बेबायदि जानायफोरखौ मा खालामनांगौ बेखौ ट्राइ खालामसै आरोना आंना मबाइला दासिमबो लबार खानायनि दङ ओमफ्राय बेखौबो दासिमबो आङो फाहामहैथ'वाखै आरोना एफाजोंनो फाहामबाय गासिबो आरो जुदि नैबे ब्लगसाबो साउन्डआ अफ जायोबा आङो ब्लग्सखौनो सिरि थाथ'नोसैसो जेब्लासिम अट' दाबिं जानायखौ थिग खालामनो हाया अब्लासिम थाथ'गोन बिदि सानबाय आरोना आङो दल'था बोरै बे जादोंना जायाखै थ' सानस्रांखांबाथाय एसे रिक्साफोराबो खस्थ' जानो नागिरो हाब्बाब बिसोर सानै सुबुं गैया फिसाफ्राबो दाबो फुजानि जेबो मोनाखै आंना अनाखाना बिमायाबो गैया फिसायाबो गैया रावहाबो गैया फैदो हाबाब रावबो गैया गोग्लैगोन र' जारलासो गोबाव नेनाङासै ओमफ्राय जोङो दान्दिसे उनावनो रिक्सा मोननानै फिउ आरोना एकदम थांनोसै थ' नायलांबाय होदो बिदिब्ला आं दिनै ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्राय फिसाजोनि आखला जेरावनो मन्दिराव दामनाय मोनलाङो बेयावनो मोसालाङो आरोना बेनिफ्राय मा होननानै बुंनो मन्दिरनि मोखाङावहाय जोंहा जुबिन दानि फट' बिबार बावनाय जेरावबो मन्दिरावनो बेबायदि नुदों आरोना जोङो थ' बेलेगावबो नामाथाय आं मिथिला खिन्थु बिजिनियाव फुरा मोनबेसे दुर्गा मानि मन्दिरजों नुलांदों लामा बेयाव गासैयावबो माने जुबिन दानि फटकबो लाफाजोबदों आरोना ओमफ्राय बिजिनि मोनफैनानै जोङो बे रिक्साखौ ओंखारबाय ओमफ्राय एसे जुलाफि लानो साननानै माने नायदिंदोंमोन आरोना ओमफ्राय सानसु साखां नालाय जुलाफिफ्राबो एवाखै ओमफ्राय आरो रिक्सा गाखोफिननानै जोङो रौना होफिनबाय आरोना लगे फाइनालि नहापारा आरोना दिनै जों सेकेन्ड टाइम बेफोरनो ओमफ्राय नहापारा गोलैजोब्बाय ए आगोलाव फैफेरनायाव आङो बे लामाजों फैफेराखैमोन आरोना अबेजों फैदोंमोन बेखौनो बिथिंथ' नङामोन सानबाय थाबाय आं खिन्थु मा होनो मंगलियानथिंबो मोनसे थाङो ना मानो बेजोंसो आरोखि आंना ओमफ्राय दानिया ओमफ्राय रिक्सायाबो मिनिथावथाव मोनसे बैथिं गावस्रानाय सासे गथ'आ थांगोन गोजानसिनाव जोंखौ आवगायनानै दोनफैयाखिसै बिनिफ्रायनो बिदाय हरबायसो जोंहा ससे थाबायबावनांसिगोनसो नै बिजनि नहापारा थाबायो दाना ओमफ्राय गुगागानि गस्ला गलायनाय उन्दुलांबाय गथे ससे थाबायनांबाय थांफा जाला बाबा रिक्सा गाखोजालानो मोनसैनो आंथ' खुनु आइदिया गैया मिन्थियाबो आरोना आइनि बिनानावनि न'आव आरोना सोरनाफोर मादैमोननि न'आवहाय थांनो नागिरदों गोदो हाबा जायैयावबो फैलाबायनो रोंखायामोन अब्ला मादैमोनहा बिजनियावनो थायोमोन नालाय बिजनियाव एफा एनै थानाय जायोमोन आरोना फैनाय जायोमोन आरो खनफा ना खननैल'हाय बेबो बारा गैया आं जेराव थाङो बेयावसो थाङोमोन माने आनैमोनाव थाङोमोन आनैमोनाव ओमफ्राय सासे मादैमोनाव थाङोमोन बे मादैमोनाव बास बेनोल'मोन आरोना ओमफ्राय नै हाबा जाखांनानै रोंदो दिनैसो बेबो ओरैनोबा फैगौना फैयामोनथाय माने मादैया लोमजानानै दं आरोना ओमफ्राय बेखौ नायथावथाव फैनो नागिरदों आइनि सबसे बिनानाव उन्दैसिन ओइनियाथ' बिब'आ गेद्दा गेद्दि थाबायनो मेंगुलायबाय आं आइखौनो रागा जोंबायसो आरोना बारा गोजान नङा बायदि मोनदां मैयालाय थाबायनानै फैबाय दाना फैनो दाहाबो मोना आरोना
रिक्सा गाखोबा 10 थाखानि जख' जालायगौमोन रिक्साबो दंमारोमोनबो बै टार्निंआवहाय गावबो थाल गैला सिबा बबे आमोलाव फैनामोन मा होनबावनो दाबो मोना ओमफ्राय जारला फाइनालि मोनफैबाय जों गिद्दा गिद्दिनो बाबारे ओरै बारलांबाबो मा मोनो मा मोनासै हाबहैग्रोनोसै ओमफ्राय दान्दिसे उनावनो जोङो सिदा सिदि ओंखारबोफिनबायबो ओमफ्राय नै जायगा जायगा दाथ' दुर्गा मानि फुजा नालाय जायगा जायगा बिराद साजायनाय आरोना ओमफ्राय आललाफोरनि गेजेर गेजेरजोंसो बे लामाया मंगलदैथिंबो मोनसे दंमोन खिन्थु दा जों बिथिंनो फैफिनबाय नालाय बेनोसै आरोना हाल्लाफोरनि गेजेर गेजेर सौसिलांनोसै ओमफ्राय बिराद गरमबो बोथोरा दादियानो ओमफ्राय सिदा सिदा रिक्साखौ लेंनानैहाय जोंखौ रिक्सायाव दैखांनानै हरखाबाय आरोना जों आरामसे सौसिलांनोसैल' ओमफ्राय सोरनाफोर बे नहापारायाव आरोना गोदो आं फैनाय समाव बै आमोलावहाय बांगाल बर' दावराव दावसि जानाय समावनो फैदोंमोन आरोना दावराव दावसि जोबनानै आरोखि ओमफ्राय बे समाव नहापारायाबो सोरबा सोरबा बाख्रि बाग्ला सावजालायदोंमोन आरोना ओमफ्राय माने जोंनि बर'फ्राबो बे जायगानिफ्राय माने जायखानानै थाहैथ'दोंमोन आरोना दाथ' साइलेन्ट सब थिगासै खिन्थु आगोलाव बेबायदि जादोंमोन आरोना बे जायगायावहाय दुखुनांथावनो टाउनाव मोनफैखाबाय जोङो ओमफ्राय एफाजोंनो एसे शपिंआव हाबलांखानोसै बबेसिम जाहैनो नागिरदोंमोन ए रिक्सा भाराखौबो दादिनो जादा फैसा हरखाबावनायसोमोन बबेसिमाव दोनैनो थिनदों दा जोंहा बेयावनो खामानि ओंखारबाय दा जागोन दा जागोन आफानि नङा नोंनि नङा मा दानिसो दे नायग्रोलाय आवगोल माथो फुरल'ल'लाय दे नायग्रो दे नों माबाग्रो नोंनो जाबानो नायगोन हले ओरै जालाय नों हाननाङा आंखालासो फुनगोन हाननाङा दे जारलासो माबा हौवानि गस्ला फेनबायबा माबा हिन्जाव बादिसो नुयै जाहैबाय नै बेखौ माबा हिन्जावसो नुबाय आंबो एसे मोजां मोनदोंमोन गावहानो नोंनोनो आथिंफ्रा गुवार मोजां जागौमोन सार्ट लाबाय फिसालानो आगौ ओमफ्राय बेयाथ' दखानदारसो जानानै दङ सासे सिक्स पकेटखौ नायनोसै र' दंनो लाबोनो खारगौ ट्रायल रुमाबो जा ट्रायल रुम बिखि माबा ट्रायल रुम जायोना गोदाव सोराव बे बेलखौ सिन्था खालामनो नाङा बाबा बिदि बेला जायाबा हाब्बाय नालाय हाब्बाय लंपेन्टबो गांसे लानोसै सानबाय बायैयाबो गोबाव जाबाय दे बेलखौ थेबबाय थानाङा खुफिनखानांगौ दानो जादोंना जायाखै जानाय मोनना मोनाखै नोंलाय दा लंपेन्टआ माथो जि गोलावलाय गाहायाव थननांगौ नामा बिदिखौ ओमफ्राय मोजां नुदों हिर' लाल दे जिबा खनलाय एबार माजि नुगोन नायनां खम जारला मा जिबा गैया जानांगौ जिन्सालाय नों मोजां मोनदों ना मोनाखै गाननानै जिराय बेयाव जिरायलाय नायनां जिरायनायलाय हा दैयाव जिरायनायलाय वा जै हाग्रामा सारनिसो जेबिया गोरा नङाबा गुरै जानोसै जाबाय ओइ खुदो केमेरायावनो दे बाबा दे मानस्लायफिन जाबायना कमफर्टेबल दे सिखारदो दखानदारनि फिसाजो बायदिसो मोनबाय आं मानसिखौनो नोंसिनि दखान नोंसिनि दखान दा तुमार दखान ओइ गेदि आया लेथ्रासो लेथ्रा जा फुजानि शपिं मानसिफोरनि आरोना एकदम नायदो दखानफोरनि अबस्थायानो गैया खनख'लायनो हाया आरोना जेरावबो बुग्लुंनाय ओमफ्राय न' फारसे रौना हरफिनबाय आरोना जोङो बेनिफ्रायहाय फुजाया जाबायबाबो जों मन्दिराव हाबथ'वासै आरोना माने दिनै मन्दिराव हाबनायनि टारगेट नंखायामोन मोजां माने सान्थि फैनानै हाबगोन होननानै माने आइजो आंजों जोङो दिनै हाबा होननानै हाबखाथारासै आरोना एकदम पुरा भिर आरोना बिजनियाबो नै क'क्राझारखौनो एकदम फेजेनलायगोनसो फुजा सिजोन नालाय जेरावबो भिरानोसै मोनागुलायबाय आरोना ओमफ्राय रावबो गैया नालाय एकदम जि जोमा जोदोबफिननानै थाबाय नै 7था जालायनोसै सफैगौमानि दासो जि जोम थिखांखांबाय नै आथिं आखाइ सुखांबाय बाबा ओमफ्राय नै बेहाल' मालामाल जाबोबाय आरोना फिसाजोनाबो नायोसो नायो मिलायनायानो मोनबोआसै गस्लायानो ओमफ्राय मिलायनाय मोन्दोंमोन गांसे कालारखौ एसे डार्क कालारखौसो लानो नागिरदों नालाय आङो डार्कबाबो मोजां सिम्पोलमोन आरोना ओमफ्राय
गावजों मिलायनाय बोसोरनि गैयाबा देरसिन दुइसिन बिदि ओमफ्राय बाखि बे सिल्कनि जांग्राव जुंग्रावखौ लानो बायो आङो गानहोनो बायो आरोना आङो बायनानै गाननो जानाय नङा साननानै लायासै आरो ससे नायदोंमोन अबेबा गोजौनि आम्बा लंपेन्टआ जा गोलाव गुवार बिननानै थैनोसै आरोना नानिया गाननायैनो माने खालि सोनायल' नागिरो आरोना गस्लाखौनो ओमफ्राय आइजों आंनो जा सुइन दं नानियाबो नायबाबो गैलालाय बेनाबो सुइन दं बाबा गाननायलाय गस्ला गोदानखौ गाननाय दे ओमफ्राय लोगोसेयैनो बिराद मेंबायबो आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना मादै मोनावबो लोमजानाय बायदिसिना दुखु दाहा रायलायनानैनो माने आं ब्लगखौ लाया होननानैनो बेनिफ्राय बे बाजाराव एसे एनै लाबाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जुलाफि लाबोदों सनाफोर खाथा नेमखिजों साहाजों जानोसै थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय मादै मोनावबो जों ओंखाम जाखांनानैसो थांखादों नालाय थांबाय साहा लोंबाय फैबाय बिदिल' आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय